गोथाव नांदों ना टेस्टि हेल' गाइस आंनि राज ब्लग चेनेलाव गासिखौबो बरायनाय जाबाय जों दिनै फैदों जानो स्पिरेल पटेट' आलुनि बनायनाय बेखौनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय जोबजासिम Real potato. Gofur kiti. Goथाव नांदों ना? गोथाव नांदों ना खै? गोथाव ना? बख'लानो हायाखै माथो जानानै गोथाव नांदों ना? टेस्टि होदों जानाया नुबाय आं जाथ'वाखै आंबो स्टार्ट खालामसै जानायखौ नै Hey guys, I'm dancing like. Mazan pay dah ada le. Hey, spiller mama potato. Namu. Buta ada? Buta. Saja ni. Mere zahir lah. Experience किया ना जाने ने. Ini phone lain ना. Hello. Surko. Kayak ada ni ना. गोथाव मार माथोलै गोथाव मार दा माबा गैया निगुलि बग्रियाव जायाखै जों दा गनेशपुर अनेक गोलाव जाना जाबाय गोलावानो गोथाव नांदों ना दे आं जानो जाना मारो गोथावानो गथ' जानो लुगैदों नायगासिनो आं लुगैदोंबासो सानैया नायगासिनो दङ ओइ दासो जमा नुदों जमा सासे दोमाथाय बोनाया होथारदों थानाया गुस्थि सिन्था सोलानाय नुबायलां नै दे जादो Oke. Hayakin naman.